मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 2026 मायथाइनि MLA बिसायख'थि लेजिस्लेटिभ एसेमब्लि आसाम बिधान सभानि जि बिसायख'थि जोङो 126 जोङो बिधान सभा MLA सिटनि खोथाखौ जों बेयाव सावराया। बाखिखौ सोर देरहायो सोर देरहाया जों बेखौ रायलायथ'वा, जोङो सावरायथ'वा। रायजो राजा नोंथांमोन जोङो बे समाव सावरायगोन जोंनि BTC काउन्सिलाव थानाय जिथुनाखि जोंनि 15था जि सिट MLA सिट जोंनि बर'फोरनि थाखाय स्पेसियेल जोंनो हगारनानै होनाय नङा होमबा, जोंखौ गेलेनो थाखाय सुबिदा होनाय, जोंनि राजखान्थिनि गेजेरजों ना जोंनि रांखान्थिखौ रैखा खालामनाय, जोंनि हा, जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लक, जोंनि राव हारिमु थुनलाइ सिनायथिखौ रैखा खालामनो थाखाय जौगानो थाखाय जोंनो 15था MLA सेगमेन्ट जोंनो हगारनानै होदों नङा होमबा, जोंनि थाखाय स्पेसियेल आरो रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो बेयावनो सावरायगोन, जोङो बेखिनिखौनो सावरायगोन, जोङो 15थानि गेजेराव सावरायगोन। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों दा बे समाव रिजनेल पार्टि मोननै दं जोंनि गेजेराव, मोनसे BPF आरो मोनसे UPPL दङ। दा बे मोननैनि गेजेराव जोङो बबे मोनसे पार्टिखौ जोङो मदद खालामनांगौ, बबे मोनसे पार्टिखौ जोङो हेफाजाब खालामनांगौ, खालामब्ला जोंनि थाखाय साबसिन जागोन, मोजांसिन जागोन, बबे मोनसे पार्टिखौ जोङो भट होनानै जोङो आसाम एसेमब्लियाव जोङो सरकार दानो थाखाय बा गुबुन पार्टिजों हेफाजाब खालामनानै सरकार दानायाव मदद दाफानो थाखाय जोङो दैथायहरनांगौ। थ' बे आयदानि सायाव जों सावरायगोन, रायजो बिराद इम्परटेन्ट आरोना। दा जोङो 126थानि गेजेराव जोङो 15थाखौ दा जोङो गोबां इम्परटेन्ट होदों। जोंनि BTC काउन्सिलाव 15थाखौ खोब इम्परटेन्ट होदों आरो रायजो राजाया बुजिनो गोनां, रायजो राजाया साननो गोनां, रायजो राजाया बिजिरनो गोनां। मानोना मोनसे 1 नाम्बार पइन्ट नोंथांमोननि सिगांनिफ्राय फोरमायबोगासिनो दं बे बाथ्राखौ, मानोना राजखान्थिखौ बेलेन्सआव लाखिनांगौ ना, बबेबा मोनसे पावारखौ, बबेबा मोनसे एबसुलुटलि पावारखौ बबेबा मोनसे पार्टिनो जुदि होजोबोब्ला माने बै पार्टिया माने मा जायो, जिथुनाखि बिसोरनि खुंनाय रायजो सालायनाय माने पावारखौ मोनजोबोब्ला बांसिन माने गोहोगोरा, जाय मानसिया पावार थायो, जाय मानसिया गोहोगोरा, बैफोरनि साननाय हनायफोरा जिथुनाखि रायजोनि सादारन माने रायजोफोरनि बागै साननाय हनायफ्रा, रायजो राजाफोरनि खामानि मावनाया लेहेम जायो माने। थ' माने जोंनि अनगायै सोर दंबावो, जोंखौलाय सोर माबा खालामनो हाबावगोन ना, जोंखौलाय सोर फेजेननो हाबावगोन। दा नोंथांमोना खोनागासिनो दं प्रहलाद ब्रह्म बिथांमोना बुंगासिनो दं ओइबार माने फैगौ MLA बिसायख'थिनि उनाव BPFखौ माने मा खालामनो हालानो, रावबो फेजेननो हालानो, माने खुनु कन्टेस्टआनो थानाय नंलानो। होमबा बिसोरो बेसेबां दुगा खालामदों नङा होमबा। दानो माने एबसुलुटलि पावार माने MLA पावारखौ मोनैयावनो बिसोरो ओरैबायदि माने गावखौ गोहोगोरा थिफुदला दुगा दुनाय बेफोरबायदि बाथ्राखौ बिसोर बुंगासिनो दं। जुदि 15था जुदि सेगमेन्ट बा 10था जुदि सेगमेन्ट MLAखौ जुदि बिसोरो आरो देरहानानै जुदि आरो मोनबावोब्ला बिसोरो माबायदि दुगा जागोन। बिसोरो रायजो राजानि पाब्लिकनि खोथा साननो सम मोनगोन ना, गोरिब दुखियाफोरनि खोथा साननो सम मोनगोन ना, बिसोर साननो सम मोननाय नङा। मानोना बिसोरो जोंखौ मानोना रावबो फेजेननो हाला, जोंखौ रावबो जेबो खालामनो हाला, आरो गुबुन पार्टि गैला BTCआव, माने जोंनो राजा जाबाय, जोंनो माने सालायबाय थानो मोनसिगोन जुग जुग,
जों गोसोबायदि खालामनो हासिगोन नैबेबायदि साननाया बिसोरनाव जागोन। थिग बिनिखायनो रायजो राजानिसिम खावलायनाय आरो गोबां मेलेमजिबि सान्थौगिरि सुजुगिरिफ्रानो गोबां खावलायदों, मानोना राजखान्थिखौ बेलेन्सआव दोननांगौ। बेलेन्सआव माबायदि दोननांगौ होननानै बुङोब्ला जोङो थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ पार्टिया रायजो राजाफ्रा बिसोरनो मेन्डेट होबाय, 28टा मेन्डेट होबाय, माने सुबिदा होबाय रायजो राजाफोरखौ, रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय बिसोरखौ सरकाराव फैनो थाखाय बिसोरखौ मेन्डेट होबाय। दा बिथांमोना सरकारखौ सालायबाय आरो बिटिसिखौ रायजो राजाफ्रा बिसोरनो खाबु होनाय जाबाय, बिपिएफ पार्टिनो खाबु होनाय जाबाय, सुबिदा होनाय जाबाय। नाथाय बे समाव आसाम एसेम्ब्लिनि जि बिधान सभा सिट बेखौ बिपिएफनो होनो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। थांखि आरो नोजोरा बेयो, माने बिपिएफनो बेखौ होजोबनो हानाय नङा। बेनिखायनो रायजो राजाफोरा मोनसे थांखि ला, बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा थांखि ला, लाइमोननिफ्राय लानानै बोराय बुरि सेंग्रा सिख्ला साफ्रोमबो थांखि ला, मानोना इउपिपिएल पार्टिखौ माने अपजिसनाव दोन। इउपिपिएल पार्टिखौ, मानोना बबेबा सरकारा अपजिसन पार्टि थायोब्लासो माने खुंथाया मोजां जायो। जेब्लासिम अपजिसन पार्टि थाया अब्लासिम खुंथाया माब्लाबाबो मोजां जाया रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो जोंनि बिटिसि काउन्सिलनि खुंथाया मोजां जानांगौब्ला, जोंनि आसाम एसेम्ब्लियाव जोङो जायफोरखौ एमएलएफोरखौ सायख'नानै हरनाय एमएलएफ्रा मोजां जानांगौब्ला, रायजोनि थाखाय मोजां खामानि मावफैनांगौब्ला अपजिसन पार्टिखौ दोननांगोन, लाखिनांगोन, बिपिएफबो थानांगोन, इउपिपिएलआबो थानांगोन पावाराव। अब्ला मा जायो, ओरैबो ओरैबो बेलेन्स जाबाय होमबाना, नङा होमबा? थ' राजखान्थिखौ बेलेन्सआव दोननांगौ, पावारखौ बेलेन्सआव दोननांगौ। अब्ला पार्टिया ओरैबो गिगोन ओरैबो गिगोन। जुदि जों मोजां मावाब्ला बै मोनसे पार्टिया खाबु लानो हागौ, नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? आरो जुदि बे मोनसे पार्टिया मावाब्ला बै मोनसे पार्टिया खाबु लानो हागौ, एबा रायजो राजाफ्रा बै मोनसे पार्टिजों दाहाल जालांनो हागौ, नङा होमबा? बिपिएफआ मावाब्ला इउपिपिएलजों थांनो हानायनि सुबिदा दंना गैया? इउपिपिएलखौ बरायनायनि सुबिदा दङ। आरो जुदि इउपिपिएलआ खामानि मावाब्ला बिपिएफखौ बरायनायनि, बिपिएफखौ खाबु होनायनि सुबिदा दङ। थिग बेबायदिनो दा बेबायदि जोङो पावारखौ बेलेन्सआव दोननांगोन। बेनिफ्राय मोनसे खोथा, माने पावारा जुदि गासिबो मोनसे पार्टियावनो थाजोबोब्ला, माने आं सिगाङाव बुंखाबाय, खुंथाया मोजां जाया। माने गावसोरनि लिडारफोरनि गेजेरावल' लाक्जारि थाखा फैसा, न' बां, कार, दामि दामि कार बायनानै सालायगोन, नाथाय गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मालाबाबो साननाय नङा। थ' बेबायदि रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालाम आरो लाइक आरो फल' एभ्रिथिं। थेंक इउ, गोजोन्थों।